नै लोगोफोर दिनै मोनसे जायगायाव फैबाय जोङो नोंथांमोननि सिगाङाव देखायबाय नै बियो नै नायदो जागायजेनबाय आरो जों दा हाबसिगोन माहामै मन्दिर बेहाय फैदों जोङो नोंथांमोना नायलाय कार्बिफोरनि फुजा बायदिसिना होनायाव बेखौ बाहायो दा नोंथांमोना बे हाबजेननायावनो दाना नुबाय नै बेखौ हाबजेननायाव नुगोन बेखौ नोंथाङा जुदि माहामायाव बिदि बेरायफैब्ला बेखौ नुगोन आरो आजिखालि बहुद डिजाइन बानायबाय आगोलाव बेबादि गैयामोन खिन्थु दा जों बानायबाय आरो बहुदनो जुदि नोंथांमोना नायनो हागोन गामिखौनो ओइलाय गामिया नै बेक साइडथिं आरो बे गामि थिखिनियाव गाखोलांनांगौ ओरै जों गाखोलांबाय थागोन आरो मेंजोब्बाय जेकेटखौनो खुजोब्बाय आरो गासिबो तामान गरमआव थाबायगासिनो आरो जोङो नोंथांमोना रोमै नुदों दा दानदसे सिगां जों आरो माखासेफ्रा थांजोब्बाय आगोलाव दाहाय आं देखायगोन नोंथांमोननो दा जों सानै थाबाय थांगासिनो दं आरो मोनहां जाबाय आरो जिथु जायगायाव फैदों बिराद गोजौ आरो थिखिनि नुदों नै बेनिफ्रायबो गोबां मन्दिर जाबाय आजिखालि मन्दिर गोबां दं आरो जों मोनथारसिगोन ओरै नोंथांमोना नै गाखोलांगासिनो जोङो ओमफ्राय ओरैनो हादर बेक साइडआव माने जों एसे फान खालामना फैबाय आरो बेनिखायनो माने गोबाव जादों जों न'आव दहायनो मोनफैसिगौ फान माने भिडिअ लाबाय फट' लाबाय जों गोबां बिदि माने एसे इन्जय खालामबोनानै लासैनो फैबाय जों मानसिफोरबो गोबां फैयो मानसिफोर गोबां लोगो मोनो आरो नोंथांमोना नुनो हागोन नायनो हागोन ओरै सोरगिदिं गासिबो अन्थाइ गोजा आरो दंफां लाइफां ग्रोम ग्रोम सिगुन दंफां बायदि दंफां आरो बेहाय दङ नोंथांमोना नुबाय फारि आं नोंथांमोन देखायलांबाय थागोन बारा गोजान गैला जों मोनथारसिगोन दाखालि माने मेला जादोंमोन खोमा खुब सम्भब बिनि मेलाया बेहाय माने मेलाया सिगां जागोरो हाग्राफोरखौ सावबाय आरो साफा खालामदों दाथ' बोथोरा एसे माने रानस्रावबोसो नालाय ओमफ्राय सावदों आरो बैलाय गाहायथिंबो नोंथांमोना नुहुरबावबाय हनै एकदमबारे रोमैनो एसे नुहुरहांबायानो नै लामाया एसे गोजान सिदा नङा सिदाबाथ' मोनहैगोन बा बारस'नानैबो थांनो हायो बा जों बारस'ला आरो जों सिदा थांसै आरो दंबायो देखायबाय बेफोराव जों आगोलाव फैबाथ' माने बारा बिदि गोबां मन्दिर गैयामोन दाथ' गोबां मन्दिर बायदिसिना नुबाय नै गासिबो माने भगबाननि माने मन्दिरानो गोजा आरो बेहाय नोंथांमोना आंनि बेक साइडआव नुगासिनो दं नै नोंथांमोननि सिगां आं एक्सप्लर खालामबाय नोंथांमोना नायदो बिराद मेंबाय एकदमबारे दा बुंसै ओइलाय नोंथांमोना नुगासिनो दं नै ओइलायथो बेफोरावबो मा भगबाननि मन्दिरथाय मिथिला गासिबो गसाइ गोजा आरो जों फैबाय बहुद मोजां जाबाय लायथो जायगानि बे जानो थिलाला नोंथांमोना ओरै नुगोन नै दाउन हनै बेसेबांबा गोजौआव रोमै नुहुरो आरो बेवहायनो जों सफैबाय आरो बहुद मोजां नुबाय आजिखालि लकेसनाबो माने बिउटिफुल साजायबाय बैथिं जोंनि बाथौ मन्दिर दं बैलाय नोंथांमोना नुहुरदों बैथिं नै सोरगिदिं गासिबो मन्दिर गोजा ओरैलाय आमेजिं जोबोद नायथावना साबना हामना जाबाय गाखोलांनो हायो गोबां आरो ओरैबो थांनानै नोंथांमोना मोननो हागोन गासिबो सब गसाइनि जायगा आरो बेहाय फैनानै नोंथांमोना सिबिफैनो हागोन खुलुमफैनो हागोन माबा मोनसे बोर बिहैनो हागोन आगोलावथ' बेबायदि नङामोन दा जायगाखौ बहुद साफानो क्लिन नैबेफोर जायगाखौ लाखिबाय बेफोर जायगाखौ बानायबाय ओरैबायदि जायगा बानायबाय जे दा बुंसै आरो जोबोद मोजाङैलाय नोंथांमोना हनै नुगासिनो दं गासिबो ओरैबो एकदम हाजो थिखिनियाव बेफोरबायदि जायगा थायोब्ला माने जोबोद गोजोननाय मोनो आरो ना जोबोद मोजां प्लेस नाइस प्लेस गोबां सोलायबाय नै लोगोफोर बेफोर बेफोरावथ' गैयानोमोन बेफोर साजायजोब्बाय नै गोबां सोलायबाय आरो बिराद मोजां जाबाय बानायबाय नै लामा बानायबाय बेजों आरामनो थांनो हाग्रा आरो लोगोसे माने जिरायग्राबो खालामबाय ओइलायथो नोंथांमोना नुबाय आरो बेहाय गोबां इन्जय खालामफैनो हागोन नोंथांमोना स' आं नोंथांमोननो फारि देखायबाय थागोन बेलाय फुख्रि नै फुख्रिया औ दा नै बेहाय जिरायग्रा बानायबाय लोगोफ्रा जोंनाथ' आगोलावनो दंफैयोलै सफैखाबाय कनकवारि आंनि जिरायनानै दंफैयो हारसिंनो बेसो सफैग्रोबाय बाइकजों फैनानैलाय आरो बैथिंबो दंबायो नै माने गथ'फोरनि थाखाय माने गेलेग्राबो बानायबाय आरो एलाय गासिबो बानायजोब्बाय आगोलावथ' गैयानोमोन दा गासिबो दंजोबो बे जायगायाव जाबाय फेमिलिफोरखौ लानानै बेहाय फैनो हागोन गथ'फ्रा माने बेहाय गेलेनानै जोबोद मोजां मोनगोन ओरैलाय दङ नोंथांमोननो फारि देखायगासिनो दं नायदो बेहाय बे गेलेग्रा गथ'फोरनि थाखाय आरो जोंबो गेलेनो हागोन ओमफ्राय फुख्रि जिङावनो आरो दिनैल' बानायबाय नै गोबां मानसियानो फैयो खोमा जों बिराद गोबाव फैया दिनैसो फैदों आरो बेरायनो लुबैनानै फैबाय ओरैलायथो
लाइटो फंबायबो दंफैयो गुवाहाटिनिफ्राय फैदों बेबो माने बिराद गोबाव जाबाय माने नुफेराखैमोन ओंखायनो बेखौ लेंना लाबोबाय जोङो बेरायनो होननानै बेबो फैबाय आरो इलाय सानैया जोंना हनै हिर' सानैया बाबु गिदिर आरो बाबु फिसा गेलेबाय दङ हनै सासे आरो गेलेगासिनो दं बिथांमोना नुबायानो इलायदो फान खालामबाय इलायनि गोबां बायदिसिना न' जाबाय आरो माने गोबां डेभेलप खालामबाय जायगाखौ माने गोदोनि जुगनिफ्रायनो दं आरो जोंनो जोनोम गैयामोन बेहाय दं नोंथांमोना फैनानै बेरायफैनो हागोन मेन मन्दिरा बै आंनि बेक साइडआव दं नोंथांमोना देखायगोन बेखौबो मेन मन्दिरनि गेटआ बेनो आरो हाबनो हागोन बायदि बायदि लामा दंजोबो हनै गिदिर जायगा खालामबाय गुवारनो प्लेसखौ बाबायाबो जिरायना दं जोङो नैबेहाय गासिबो फैनाय मन्दिराव माने फाइनाल सफैबाय आरो बेलायथो जों मन्दिरा गोबां मोजां आरो ओरैबो नाय फुख्रिबो दङ ओमफ्राय ओरैबो फुख्रि दङ नोंथांमोना नुबाय माने गोदोनि पुरुना आरो फुख्रिफ्रा ओमफ्राय जोङो नै बाबु फिसा आं गासैबो जों ज'यैनो बेरायनो फैबाय आरो इन्टारटेन खालामनो गोबां मोजां प्लेसआ लोगोफोर जोङो महामाया मन्दिराव बेरायफैबाय बेरायफैनानै जों दिनै थांनोसै आरो माने फाइनालि जों बेरायखांबाय गासिबो मन्दिरखौ जों ओरै नायजोबबाय आंनि बेक साइडआव नोंथांमोना मन्दिरखौ नुदों नोंथांमोना जुदि बेरायफैनो जुदि गोसो दंब्ला नोंथांमोना बेहाय फैनानै बेरायफैनो हागोन आरो नोंथांमोना गोबां इन्जय खालामनो हागोन नोंथां उइथ फेमिलि उइथ फ्रेन्डस नोंथांमोना गासैबो फैनानै माने बेरायफैनो हागोन आरो बा नोंथांमोना जुदि फिल्म शुटिं खालामनो गोसो दंबा फिल्म शुटिं खालामनो हागोन आरो जुदि नोंथांमोना माबा मोनसे ब्लग खालामनो गोसो दंब्ला फैनानै बेहाय ब्लग खालामफैनो हागोन स' नोंथांमोना जुदि मोजां नांदोंब्ला बे भिडिअखौ शेयार खालामदो जाहाथे जों बयबो मिथियो आरो नोंथांमोना मोजां नांदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो आंनि फेसबुक पेजखौबो नोंथांमोना सापर्ट खालामना होबानो जाबाय बेहायनो लाखिबाय गोजोन्थों